हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों जिडि पस्ट जागोन BSF दा जायफोरा BSF आव एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोना जिडि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन कनस्टेबलाव बेयाव 10 पास जानाय लोगो लोगो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय माखासे सार्टिफिकेट थानांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अब्लासो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि डिफेन्स लेभेलनि जब नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन बेनिफ्राय आरो सिभिल जबनिबो मोनगोन इडुकेसननिबो मोनबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइबबो खालामना लादो आरो हानायसिबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो जायफोरा गोरोबो फरायनाया दा गोबाव खालामब्ला लोगोफोर जों अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोनोसै दा अफिसियेल वेबसाइटआव आं फैग्रोबाय नोंथांमोनाबो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेयाव थुनानै होयोब्ला डाइरेक्ट नैबेबादि पेजआ ओंखारगोन अब्लानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना एप्लाइखौ मबाइलावनो एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला डेटआ जागोन गाबोननिफ्राय जागोन 9 आगस्टनिफ्राय आरो लास्ट डेटआ 22 सेप्तेम्बरसिम थागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो गोबाव खालामब्ला फैदो नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दा नैबे फाइनाल अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना नुनो मोनदों बर्डार सिकिउरिटि फर्स जिडि जागोन बियो स्पर्ट्स पार्सन जायफोरा स्पर्ट्स पार्सन नोंथांमोनासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा जायफोरा स्पर्ट्स गेलेग्रा दङ नोंथांमोना सार्टिफिकेट अब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफोरा स्पर्ट्स सार्टिफिकेट गैया नोंथांमोना खालामनो हानाय नङा अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जुदि मोजां मोनोबा दा जायफोरा स्पर्ट्स सार्टिफिकेट गैया नोंथांमोना एसएससिनि आन्डार एप्लाइ खालाम नैबे जाबाय डाइरेक्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय BSF दा नायनोसै भेकेन्सिसा दङ 269 हौवाफोर हिन्जावफोर गासैखौबो लानानै दङ बेयाव दा बेनिफ्राय लोगोफोर लास्ट डेटआथ' खिथाखाबाय 22 सेप्तेम्बर दा बेनि गेजेराव जोङो नायनोसै खेलाया मा दङ बक्सिं दङ मेन वमेन नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हाजोबगोन गासैबो केजिया दङ 49 बेफोरबायदि दङ आरो दा नोंथांमोना बे केटेगरिखौ नायना लादो बक्सिंआव मेन वमेन गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा 10 पास जाबाय आरो स्पर्ट्स पार्सन दानिया जों सेकेन्डआव दङ जुड'आवबो दङ मेन वमेन दङ बेनिफ्राय सुइमिं दङ मेन वमेन दङ सुइमिंआवबो बेनिफ्राय क्रस काउन्ट्रि मेन वमेन दङ काबाड्डियाव मेन दङ वमेन गैया वाटार स्पर्ट्स दङ मेन वमेन बेनिफ्राय उसु दङ बेयाव मेन दङ आरो जों नुबावगोन दंबावो गाहायाव दा बेनिफ्राय जों गाहायाव नायबावनोसै दा बेयाव दङ नै जिमनेस्टिक मेन दङ हकियाव मेन दङ वेट लिफ्टिंआव मेन वमेन मोननैबो दङ बेनिफ्राय भलिबलाव मेनफोरनिल' रेसलिंआव मेन दङ बेनिफ्राय वमेनबो दङ दा बेनिफ्राय हेन्डबलाव दङ मेन आरो बडि बिल्डिंआव दङ मेन दङ बेनिफ्राय आर्सारियाव मेन वमेन दंजोबो बेनिफ्राय टाइकान्ड'आव मेन दङ दा गाहायाव नायबावनोसै एथलेटिक्सआव मेन दङ बेनिफ्राय वमेनबो दङ दानिया इकुवेस्ट्रिनाव दङ मेन आरो शुटिंआव मेन वमेन दंजोबो बास्केटबलाव मेन दङ फुटबलाव मेन थ' नोंथांमोना गासैखौबो लानानै 269 भेकेन्सिस नुनो मोनदों बेयाव नोंथांमोना जायफोर सार्टिफिकेट दङ एप्लाइखौ खालामनो हागोन स्पर्ट्सनि बेनिफ्राय नै पस्टआ कनस्टेबल बेनो जाबाय जिडि दा बिनि सेलारिया जागायगोन 21,000 निफ्राय जागायो आरो नोंथांमोना नुनो मोनदों आरो 69 सिम जाहैगोन दानिया बैसोखौ नायदिनि बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्ससिम नाथाय जोंनि स्टेटफ्रा 5 इयार्स मोनखायो नालाय कनसिडार 28 इयार्ससिम जों एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्डआ नै हाइटआ 170 सेन्टिमिटार जानांगोन आरो लोगोसे 157 बे जाबाय हिन्जावफोरनि हौवाफोरा 170 नाथाय जोंनि एसटिफ्रा कनसिडार मोनो लोगोफोर नोंथांमोना एसे कनसिडारावनो हागोन एप्लाइ खालामनो दानिया स्पर्ट्स क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआ मानि थानांगौ नोंथांमोना नायना लादो सोर दङ नोंथांमोना इन्डिभिजुवेल गेलेनायबाबो जागोन आरो लोगोसे टीमजों गेलेबाबो जागोन बेनो जाबाय बुंदों लोगोफोर जायफोर माने पार्टिसिपेट खालामदों एबा मेडेल देरहादों नोंथांमोना इन्टारनेसनेल एबा नोंथांमोना नेसनेल लेभेलाव अब्लाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जिखुनु जाया नेसनेल लेभेलाव नोंथांमोना गेलेदोंब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो इन्टारनेसनेल गेलेदोंब्लाबो नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर स्टेटनिफ्राय जायफोरा इन्टारनेसनेल एबा नोंथांमोना नेसनेलाव बाहागो लादोंमोन सार्टिफिकेट दङब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव स्कुल कलेजना जानाय नङा लोगोफोर नोंथांमोना जानाय नङा बेनिफ्राय मोनसेल' खोथा जुदि नोंथांमोना स्कुल कलेजनिफ्राय जुदि गुबुन नेसनेल लेभेलाव गेलेहैनाय बाहागो लानाय दङबासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो माखासे क्राइटेरिया थायो थ' नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ दा बेयाव नोंथांमोना कनफिउस जानाङा स्कुल कलेज लिरनाय दं अब्लाबो बेयाव माखासे स्कुल कलेजनिफ्राय टुर्नामेन्ट जायो नोंथांमोना बाहागो लाहैनाय जानांगोन बेनो जाबाय नै अलिम्पिक एस'सिएशन स्पर्ट्स फेडारेसन दा बेबायदि मोनसे क्लाब थायो थ' बेयाव नोंथांमोना जुदि लाहैनाय दङब्लासो कम्पिटिसन एबा नोंथांमोना पार्टिसिपेट लाहैनाय दङब्लासो कलेज स्कुलनिफ्राय अब्ला नोंथांमोनाबो बाहागो लानो हागोन जायफोरा सार्टिफिकेट दङ दा बेनिसोमोन लोगोफोर दा बेयाव बुंनो थाङोब्ला नेसनेल आरो इन्टारनेसनेल जायफोरा स्पर्ट्स गेलेनाय दङ नोंथांमोना इजिलि बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन
जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बेफोरबायदि मोजां साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा बेनोसै एप्लाइआ गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन 9 आगस्टनिफ्राय आरो लास्ट डेटआ 22 सेप्तेम्बरसिम थागोन। नोंथांमोना जायफोरा गोरोबबाय फरायनाया एप्लाइखौ खालामदो। दा लोगोफोर नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन, बेनिफ्राय स्पर्ट्स सार्टिफिकेट नोंथांमोनाबो आपल'डखौ खालामथारनांगोन। दानिया लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।